washing powder nirma, washing powder nirma, दूध सी सफेदी निर्मा से आई। डिस्क्लेमार गिबियावनो मिथिनाय जायोदि बे भिडिअखौ जायफ्रानोखि दासिमबो बिमा बिफानि गेजेराव उन्दुयो आरो जायफ्रानोखि दासिमबो गावनि गाहायनि नुनुखौ नायनानै सानोखि बेजोंलाय मा खालामो होननानै बेबायदि मुनुसमाया फिसाफ्रा बे भिडिअनि गोजानाव था आरो भिडिअखौ नायनायनि सिगां इयारफन होननाय मुवा बेसादखौ खोमायाव सोनानै लाग्रो नङाबा नोंसिनि फारफ्रोमथिंनिफ्रायबो सेन्देलनि माला फैनो हागौ। गोजोन्थों। जुदि नोंसोरो आं बायदि एक नाम्बार हारामि सुतिया आरो बसरिवाला रोखोमनि मानसिफ्रा नोंसोरो बे भिडिअनि मोनसे पान्चखौ हमनो हाजोबगोन आरो जायफ्रानोखि बे भिडिअनि मोनसेबो पान्चखौ हमनो हायाखै बिसोरो ट्रिपल एक्स होननाय मोनसे गामियाव बेरायनानै फैग्रो अब्लाना नोंसोरो गासिबो भिडिअनि मोनसे पान्चखौ हमनो हाजोबगोन। स' गाइस नोंसोरो थाम्बनेलखौनो नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै जों सोरनि जिउ जारिमिननि सायाव सावरायनो नागिरदों। जि हा लोगोफोर बेनो जादों सिंगोल सेंग्राफोरनि आखाइनि रेखा खोमोरग्रा हौवा मानसिफोरनि जाङिया फेन बिसिग्रा गावनि भिडिअजों अफलाइन गोजोन नखराव दावराव दावसि खालामहोग्रा आब' मिया खालिफानि। थ' होमबा बे भिडिअनि गेजेरजों आब' मिया खालिफानि सुंद' जारिमिनखौ मिथिलांनोसै। मिया आब'आ 1990 मायथाइनि 29 फेब्रुआरियाव लेबानन हादरनि सलमान आल राशिद आरो साबाना बिन आल राशिदनि नखराव जोनोम मोन्दोंमोन। जानो हागौ नोंसोरनि सानैसोआ सानदों जानांगौ मिया आब'नि सारनेमाथ' माथो खालिफासो नाथाय बिनि बिमा बिफानि सारनेमा बोरै राशिद जाखो होनना। थ' मिया आब'नि गोसोनि गोजोननायखौ सुफुंनो थाखाय 20 रडआ जेबो खामानि होआमोन। बिनिखायनो मिया आब'नि गोसोनि गोजोननायखौ सुफुंनो बुर्ज खालिफाजों समान 30 रडआसो खामानि होयोमोन। मिया आब'नि बेबायदि सोमोनांथाव खामानिखौ नुनानै मानसिफ्रा खालिफाजों गोजोनग्रा होननानै बुंनो हमनायसै। बेबायदिनो लासैनो मिया राशिदनिफ्राय मिया आब'नि सारनेमा खालिफा थालांनायसै। मिया खालिफा आब'आ उन्दैयाव ससमा गानबाय थानायलाय मिया आब'खौ रावबो मोजां मोनामोन। ससमा गानबाय थानायनि जाउनावनो मिया आब'नि लोगोफ्रा मियाखौ डाबल बेट्रि, मेगन थाइब्रै, खानि बेंग्रि बायदि होननानै एदावोमोन। थेवबो मिया आब'नि गोसोआव बेबायदि खोथाया जेबो एफेक्ट खालामामोन। बेबायदि आब'नि गुनखौ नुनानै जों मिथिनो हायोदि मिया आब'नि गोसोआ बेसेबांदि गुवारमोन। नाथाय 2008 मायथाइनि 14 फेब्रुआरि दिनखालि मिया आब'खौ नांनायनिख्रुइबो बांसिनै जनिसिन होननाय गथ'आ सिगाङाव हिमालय हाजो गैजायै उनाव उवाल गैजायै निमखि फिसा बायदि होननानै लाजि फोनांदोंमोन। बेबायदि खोथाखौ खोनानानै मा जानायथाय बै दिनखालि मिया आब'नि गोरलै गोसोआबो सहायनो हायैनि बायफ्लेलांजोबदोंमोन आरो बै दिनखालिनिफ्रायनो मिया आब'आ समाय लानायसैदि बियो अरायनि थाखाय फाल्थु खामानि जेरै फरायनाय लिरनाय मोसानाय खामानि मावनाय मेथाइ खननाय बेबायदि फाल्थु बेखार खामानिखौ गारनानै बियो फिटनेसआव फिटनेसआव गोसो होनोसै होननानै समाय लादोंमोन। जायनि जाउनाव मिया आब'खौ जों दिनै बेबायदि महराव नुनो हादों। उन्दैनिफ्रायनो मिया आब'नो मैगं थाइगंनिफ्राय लानानै मानसिनि सालाय आखाइनि आसिसिम गासिबो 10 इन्सिनि गोजौबासो मोजां मोनोमोन। उन्दै बैसोआव जेराव नर्मेल गथ'फोरनि फेभरेट बिस्कुटआ पार्लिजि जायोमोन बेयावनो नाथाय मिया आब'नि उन्दैनि फेभरेट बिस्कुटआ मार्लजिसोमोन होननानै 2006 मायथाइनि गब्लं निउस पेपाराव मेनसन खालामनाय जादोंमोन। निउ यर्क टाइमनि मोनसे आर्टिकेलाव सेबखांनाय बायदिब्ला जेब्ला मिया आब'आ 14 बोसोर बैसोनिमोन अब्ला मिया आब'मोननि गामियाव 30 गोसोम गुफुर पाइपनिफ्राय गाइखेर दाखा बरनना जानाय कम्पिटिसन जायोमोन आरो खेलनि रुला ओरैबायदिमोनखि जोबनायाव जायनोखि बांसिनै 30 पाइपनिफ्राय गाइखेर दाखा बरननानै जागोन बेनो चेम्पियन जायोमोन। नाथाय सोमोनांथाव खोथाया दि बेनोमोनदि बे कम्पिटिसनखौ बोसोरफ्रोमबो मिया आब'आ देरहाबाय थायोमोन। माबोरै बे कम्पिटिसनखौ मिया आब'आ देरहायोमोन बिनि बागै आर्टिकेलाव जेबो सेबखांनाय जायाखै एबा जेबो लिरनानै दोननाय जायाखै। मिया आब'नि बेबायदि सोमोनांथाव खामानिखौ नुनानै सानफा एफा मिया आब'खौ गावसिनि न'आव गाइखेर दाखा जानो लेंफैनायनि अनजिमाया बारा जालांबाय थानायसै। खाथि खालानि सुबुंफोरनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिदिसिनि गेजेराव बांसिनानो निग्र'फोरमोन होननानै मिथिनो मोन्दों। नाथाय सानफा एफा मिया आब'नि एरियानि हौवा मानसिफ्रा ना गोरान बायदि ख्रेब रानख्रेब जोबलांदोंमोन आरो मिया आब'आ समनि सिगांनो सिख्ला जादोंमोन। बै मिया आब' लोंग्रा गाइखेराव दि मा दंमोन दिनैसिम रावबो खिन्थानो हायाखै जायनि जाउनाव एरियानि हौवा मानसिफ्रा ना गोरान बायदि ख्रेब रानख्रेब जोबलांदोंमोन। मिया आब'नि बिमा बिफाया बेबायदि थासारिखौ नुनानै एसे गिखांनाय मोननायसै आरो बिनिखायनो मिया आब'खौ बिमा बिफाया न'निफ्राय ओंखारनायखौ बन्द' खालामना होनायसै। बेबायदि न'निफ्राय ओंखारनो मोनैयाव मिया आब'नि गोसोआ गाबखांनायसै। नाथाय मिया आब'आबो बबाव ओरैनो जिरायनानै थाग्रामोन। मिया आब'आ समाय लाबायदि बियो न'आव थानानैनो कुकिं सोलोंगोन होननानै मिया आब'नि
फेभरेट मैगंफोरनि गेजेराव दंमोन गाजर, मुला, थाइबें, हाइब्रिद फान्थाव आरो मालाबा लावबोमोन। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेनोमोन दि मिया आब'आ माब्लाबाबो बैफोर मैगंखौ ओंख्रि संनानै जायामोन। बैफोर मैगंफोरखौ मा खालामोमोन मिया आब' आरो हिन्जाव मानसिफ्रासो मिथिसिगोन। बिनि बागै जेरावबो जेबो लिरनानै दोननाय आरो मख'नानै दोननायबो जायाखै। स' लोगोफोर बेनोमोन होनबा मिया खालिफा आब'नि सुंद' जिउ जारिमिना। मिया खालिफा आब'नि सुंद' जिउ जारिमिन खिथागिरि आं बिसि सोरां। जुदि नोंसोरो मिया आब'नि आरो माखासे जिउ जारिमिनखौ मिथिबावनो लुगैदोंबा बे भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालाम। माब्रै मिया आब'आ सोलाय बख'लाय इन्डास्ट्रि यानिखि सलिउड फिल्म इन्डास्ट्रियाव आगान होजेननाय, बियो माब्रै गिबि फिल्मखौ मोनजेननाय, बिनि फेभरेट एक्टरा सोर, बिनि फेभरेट डायलगा मा आरो जनि सिनआ उनाव मा जाहैखो, बेफोरनि बागै मिथिबावनो थाखाय चैनल को सब्सक्राइब खालाम। अगर वीडियो को पसंद आया है तो वीडियो को लाइक करो और बाजू में जो बेल आइकन है उसमें प्रेस करके ऑल नोटिफिकेशन पे सेट कर लो, ताकि मैं जब भी आप लोग के लिए मिया खलीफा दीदी के बारे में वीडियो लेके आऊँ तो सबसे पहले आप लोग देख सके। सो बाय बाय, सी यू वेरी सून, थैंक्स फॉर वॉचिंग।